हेलौ लोगोफोर गोजोन फुंबिलिनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ नोंथांमोननो गासिनोबो मानि जयै मानि जासिहरनाय थाहैबाय। दा लोगोसे आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो मोजां दङ। दा दिनै मोनसे फिसा मानि इम्परटेन्ट मानि आपडेट लानानै फैदों लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलां। दा दिनैनि दिनाव जोङो मानि जोंनि बर'नि गिदिर गिदिर डायनामिक लिडारफोरखौ मानि बिराद सोंखारिनो गोनां जाबाय रायजोफोर, नङा होमबा? आरो दाखालिसो देरहालांनाय जेनाखि एमपि बिथांमोन, दा बिथांमोनाथ' मानि बुंनो थाङोबा मानि दाउदै गला दैसेनि बेसेनबो गैया दिनैनि दिनाव, नङा होमबा? दिनै बिथांमोना गनद्राय मुरासो, नङा होमबा? गनद्राय मुरा होनब्लाबो मानि लस दंबावो, जिहेथु गनद्राय मुरायाबो एसे मानि भेलु दं, नङा होमबा? दिनै बिथांमोना जोंनि बर' रायजो आइ आफाफोरखौ थगायनानै मोजां मोजां गोदै गोदै खोथा बुंनानै, नङा होमब्ला? दिनै बिथांमोना इलेक्सनाव देरहालांबाय आरो दिनै देरहालांनायनि उनाव बर'नि जेंनाफोरनि सोमोन्दै बिथांमोना मावफुंनो खोथा होदोंमोन, नङा होमबा? समाधान खालामनो। दिनै बिथांमोना जोंनि बर' हारिनि फारसे मा मोजां खोथा बुंखो रायजोफोर? दिनै बिथांमोना पार्लियामेन्टआव माबा जोंनि बर'नि जेंनानि सोमोन्दै बा जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरनि सोमोन्दै बा बिटिआर एग्रिमेन्टनि सोमोन्दै माबाफोर मोनसे खोथा बुंनाय नोंथांमोना खोनादों रायजोफोर? खोनायाखै। आरो बिथांमोनहा माब्लाबाबो मानि बेफोर मानि खोथाफोरखौ पार्लियामेन्टआव बुंनो हाया रायजोफोर। बेयाव गोबां खोथा हाबनानै दं, नङा होमबा? दिनैनि दिनाव बिथांमोना जे खोथाखौ बै गोजौनि बिथांमोना बुंनो थोनगोन बे खोथाखौल' बिथांमोना बुंनो हायो, खुनु जाथिनि सोमोन्दै बुंनो हाया रायजोफोर। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव जोंनि बर'नि एमपि बिथांमोनखौ जों बुंनांगोन मानि मा होनो, बै गोदोनायाव दैहु खानानै बिथांमोना दै खुन्दायाव बारसोमनो थोनबाबो लस गैया आरो लोगोफोर, नङा होमबा? दा लोगोफोर मोनसे फिसा भिडिअ क्लिप होनो नागिरदों आङो। दा बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नाय। बे भिडिअ क्लिपआ मानि बिराद इम्परटेन्ट जोंनि बर' जाथिनि बा बर' हारिनि थाखाय। दा बे जाहैबाय मा होनो, अखिल गगৈ बिथाङा मानि जोंनि बर' हारिनि जेंनानि सोमोन्दै बिथाङा दिनै पार्लियामेन्टआव मा खोथा बुंखो, दा बेखौ रुजुनानै नोंथांमोना जोंनि बर'नि एमपि बा बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ मानि कम्पेयार खालामनानै नायबानो जाबाय लोगोफोर, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन। दा भिडिअखौ नायग्रोदो लोगोफोर। যে যিখন বিটিআৰ চুক্তি হৈছে, মই আশা কৰোঁ যে এতিয়া আটায়ে যিহেতু আমি এটা সমিল মিললৈ আহিব খুজিছোঁ, গতিকে বিটিআৰ চুক্তিৰ মূল কথাকেইটা সোনকালে পূৰণ হ'ব লাগে। তাৰ মূল ৩-৪টামান মই কথা কৈ শেষ কৰিম। এটা হ'ল বিটিআৰডি আন্দোলনৰ লগত বা বড়োলেণ্ড আন্দোলনৰ লগত জড়িত যিসকল মানে আছে, যিসকল বন্দী হৈ আছে, সেই বন্দীসকলৰ মুকলিৰ যিটো প্ৰশ্ন, সেই প্ৰশ্নটো আমি খুব সহানুভূতিৰে বিবেচনা কৰিব লাগে। এইটো কথা চুক্তিখনত লিখা আছে আৰু মই আশা কৰোঁ যে চৰকাৰে এইটো সহানুভূতিৰে বিবেচনা কৰিব। দ্বিতীয় বস্তু, মোৰ 2-3টা পইণ্ট আছে, কৈ দিওঁ। দ্বিতীয় বস্তুটো হ'ল যে বিটিআৰডিৰ উন্নয়নৰ কাৰণে ইয়াত ইণ্ডাষ্ট্ৰী, এমপ্লয়মেণ্ট আৰু ইক' টুৰিজিমৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে 1500 কোটি টকা দিয়াৰ কথা আছিলে। এইটো সোনকালে দি বিটিআৰডিক বিটিআৰক সঁচাকৈ উন্নয়নৰ দিশত আগবঢ়াই লৈ যাব লাগে। भिडिअखौथ' नुबाय। दा बेखौनो सिन्था खालामदो, नङा होमब्ला? दिनै अखिल गगৈ बिथाङा गुबुन हारिनि बा गुबुन कास्टनि जेनेबा मानसि जानानै, नङा होमबा? दिनै बर' हारिनि जेंनानि सोमोन्दै बिथाङा पार्लियामेन्टआव बुंनो हायो बा खोथा दिखांनो हायो, नङा होमब्ला? जोंनि बिटिआर एग्रिमेन्टनि दफाखौ मावफुंनांगौनि सोमोन्दै बिथाङा बुंदों आरो बेजों लोगोसे मा होनो एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ जेनेबा बख'नायनि खोथा बुंदों। बिराद मोजांनि बाथ्रा। नाथाय जोंनि बर'नि एमपिफ्रा बेफोर खोथाखौ मानो पार्लियामेन्टआव बुंफ्रुनो हाया? दा बिनिफ्राय दुखु नांथावसिन खोथा जेबो गैया रायजोफोर। अब्ला बिथांमोनखौ सानदो, दिनै बिथांमोना हारिनि मावनो ओंखारदोंना हारिखौ जोसोनो ओंखारदों, नङा होमब्ला? बिथांमोनहा दिनैनि दिनाव गोदोनायाव दैहु खानानै बै दै खुन्दाफ्राव मानि बारसोमलाबायनानै थैब्लाबो मानि जोंनि बर' हारिया बिथांमोननि थाखाय मानि रावबो दुखु जानाय नङा रायजोफोर, नङा होमब्ला? मानो दुखु जानो? दिनै जे समाव जोंनि बर' हारिखौ जेनेबा खैफोद दुखुनिफ्राय जेनेबा रैखा खालामनांगौ, नङा होमबा? बै बिथांमोनानो दिनैनि दिनाव मानि आरो जुदि खैफोदावसो जुदि खोख्लैयोब्ला, मानि बर' हारिखौ जेंनायावसो खोख्लैयोबा, बर' हारिखौ फोजोबस्रांनायाव गुबुन हारिखौ मदद होयोब्ला,
जोंनो बैफोर लिडारफोरखौ मानो नांगौ रायजो राजाफोर नङा होमबा दिनै साननो गोनां समा बिसोर दिनै बिथांमोनहा दाखालि थांनाय एमपिफोर देरहानायखौ लानानै बिराद गोरा गोरा खोथा बुंबाय 10 बोसोर जोंनि बर'नि एमपिया गोमानानै थाबायमोन क'क्राझाराव नै देग्लायसो माने जोङो क'क्राझाराव बर'नि एमपिखौ लाबोनो हाबाय होनलायनानै बिथांमोनहा बिराद गोरा गोरा खोथा बुंबाय आरो ससियेल मिडियाफ्राव नुयो नोंथांमोना रायजो राजाफोर थांनानै नाय नाथाय दिनै नोंथांमोनहा बे जयन्त एमपिखौ देरहाहोहरनानै बा दिलीप सयकिया बिथांमोन बायदिखौ देरहाहोहरनानै बर' जाथिनि बबे मोनसे खोथाखौ पार्लियामेन्टआव लाबोखो दिनै नोंथांमोनाव सोंबाय आङो दा नोंथांमोना बिराद गिदिर गिदिर खोथा बुङो बै समाव जेब्लानाखि जयन्त बसुमतारी बिथांमोनहा बा बिथाङा जेब्लानाखि बर'नो समायखिरा लाबाय बै समावबो बिराद गिदिर गिदिर ससियेल मिडियाआव फोसावबाय नोंसोरो नङा होमबा माने बर'नि समायखिरा लादों होननानै बर'नि समायखिरा लानाय लोगो लोगो नोंथांमोनहा सानबाय माने बर'नि जेंनाफ्रानो जोबजोब्बाय नङा होमब्ला दा बिसिबां दुखुनांथाव आरो लासिंसिं बाथ्रा बेफोर नङा होमबा दा बेखायनो दिनैनि दिनाव बुंनांगोन माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेफोरबायदि गोहो गोलोन्दां लिडारफोरखौ फैगोन समफोराव माने अराय सम माने बे बिटिसिआव माने बिदाय होनांसिगोन रायजोफोर थारसारा जेबो राहा गैया बेखौ एसे सिन्था खालामनानै नाय दा रायजोफोर दिनैनि दिनाव बुंनो थाङोब्ला बे एमपि बिथांमोना दिनैहाय बर' रायजो राजाफोरनाव निमाहा बिनांगौ बिथांमोना नङा होमब्ला दिनै बिथांमोना बर' रायजो राजानि फारसे मावनो ओंखारदोंमोन नाथाय मानो दिनै बर' रायजो राजाफोरनि फारसे मानो फंसेबो मोजां खोथा बुंनो हायाखिसै नङा होमबा बिनिखायनो दिनैनि दिनाव बिथांमोना निमाहा बिनांगौ रायजो राजाफोरनाव नङा होमबा दिनै बिथांमोना उदैनि गांनाय उखैनायखौ लानानै बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै मा मोनखो जोंनि हारि जोंनि जाथि जोंनि बिटिसिखौ माने खैफोदाव लाबोनानै मा मोनखो नङा होमबा बिथांमोना बै समनिफ्रायनो बुंबोगासिनो रायजो राजाफोर जोंनि माने मावफुंनांगौफोरखौ मावफुंगासिनो दं सावरायगासिनो दं बेफोरबायदिनो अनेक खोथा बुंबाय थायो बिथांमोना नङा होमबा दिनै बिथांमोना सावरायनायनि बा माबा मोनसे मावफुंनायनि मा प्रुफ दं दिनै बिथांमोना नङा होमबा दिनै बिथांमोनहा जेंनानि सोमोन्दै सावरायनोसै बा सावरायगासिनो दङावनो दिनै बिथांमोना जोबलांजोब्बाय नङा होमबा दासो मा समखौ लानानै बिथांमोना बबेबा जेंनानि फारसे बा मावफुंनांगौनि मा खोथा होबावखो बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव नङा होमबा बेसो आसल खोथाया साननो गोनाङा आरो दिनै गामि सोसननायखौ लानानै बिथांमोनहा बिराद दुगा दुगा खोथा बुङो मा लाब दं जेबो लाब गैया गामि सोसननायखौ लानानै दिनै गामिखौ सोसनबाय दे दिनै बिटिसिआनो दिनै सोरलां बोरलांबा बिटिसिनि पावारफ्रानो दिनै गुबुननाव थांजोबलायबा मा लाब दं नङा होमबा दिनै बिटिसिआनो दिनै आसामजोंसो लोगो लानांसिगौबा बिटिसिनि खामानियानो दिनै स्टेटआवसो दिनै मावहैनांगौब्ला मा लाब दं बिदिबा मानि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिउ होआमोन मानो बड'लेण्ड दाबियामोन नङा होमब्ला दिनै बिटिसि मोननानैबो जुदि बिटिसिआ जुदि गोमाजायोब्ला होमबा मा लाब जाखो रायजो राजाफोर दा बेखौसो आं नोंथांमोनाव सोंबाय आरो जोबनायाव लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंबाय माने दिनैनि दिनाव जोंनि बर'नि एमपिफोरा माने खुनु गन्द्राय मुरानि भेलुबो गैया नङा होमबा आरो दावदै गलानि भेलुबो गैया ओरैबायदि अबस्था दिनै सासे गुबुन हारिनि एमपिया बा गुबुन हारिनि एमपियासो जोंनि बर'नि जानानै खोथा बुंनो हायोब्ला नङा होमबा बे जोंनि बर'नि एमपिया मानो जोंनि बर'नि सोमोन्दै मानो बुंनो हाया बेयाव मा खोथा दङ नङा होमबा दा बिथांमोना गावसिनि गादिखौ लानानैल' बेफोरबायदि सिथाबबाय थायोबा मा जानो बर' जाथिनि जेंनानि सोमोन्दै बिथांमोना जेबोखौनो बुंनो हायाबा मा जाबावनांगौ जाखो रायजो राजाफोर नङा होमबा बिथांमोना दिनै बर'नि थै दंबा रिजाइन होदो रिजाइन होनानै बर' रायजो राजाफोरनि मोजां मावनो ओंखारबोदो अब्ला बिराद लाब दं आरो जोंनि समग्र बर' रायजो राजाफ्रा अनसायगोन नोंथांमोनखौ माने क्लियार खोथा आरो बै समाव नोंथांमोनहा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा बुंनानै भट बियामोन बेखौबो एसे गोसोखांदो दा नोंथांमोना देरहालांबाय नोंथांमोननि जेनाखि खोथा होनाय जेनाखि प्रतिश्रुति होनाय बेखौ नोंथांमोना मावफुंनानै खिन्थादो अब्लासो बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनगोन नङा होमब्ला आरो दिनैनि दिनाव नोंथांमोना बहुद राजनिति गेलेयो 17 बोसोराव जाख्ल'नायनि राजनिति गेलेयो 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेबो मावफुङाखै बेफोरबायदि अनेक खोथा लाबोयो नाथाय दिनै नोंथांमोना 4 बोसोराव बबे
मा आसनि लाबोखो बबे सरखारि अनुस्थान लाबोखो बबे बिटिसिआव माबा मोनसे रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि माव बबे मोनसे मोजां लामा सामा मावखो नोंथांमोना दा दिनैनि दिनाव बेखौसो साननो गोनां दा दिनैनि दिनाव ट्रेक्टरनि डायनामिक लिडार बिथांमोनहा दिनै मानो बेफोर भिडिअफोरखौ नुनानै माने जेबो मिडियायाव ओंखारबोनो हादा नङा होमबा बिथांमोना मानो दिनै खोथा फंसेबो बुंनो हादा दिनै बुंफैदो मिडियायाव फैदो रायजो राजाफोरनि समस्याफोरखौ नोंथांमोना खिन्थाफैदो मिडियानि गेजेरजों दिनै गुबुन एमपिया जुदि जाथिनि बा बर' जाथिनि फारसे खोथा बुंनो हायोबा दिनै बर' जाथिनि एमपिया मानो बुंनो हाया नङा होमबा दा बिथांमोना दिनै बबे गुदुङाव हाबनानै थाखो नामारि रायजोफोर दा दिनै जाथिनि फारसेल' जाथिजों जाथि माने गाव गावनि उदैखौ लानानै राजनिति खालामबाय थानानै मा जानोब्रा रायजोफोर नङा होमबा बिराद दुखुनांथाव दा दिनैहाय गाव गावजों माने लेवार बेलावफोर बायदि थै सोबलायबाय थानानै मा जानो जेबो लाब गैया खहासो दं दा नंखायनो दिनै नोंथांमोना मिडियायाव फैनानै क्लियार खोथायै बुंदो नोंथांमोना मावनो हाला होननानै सारान्डार जादो आरो नङा होमबा रायजो राजाफ्रा बिराद भुल खालामबायलै रायजोफोर नङा होमबा बैफोरबायदि गन्द्राय मुरा माने रसगल्लाफोर माने एमपिखौ हरनानै बिराद खथि जाहा दिनै फार्स्ट बोसोरा ओरैनो माइनास जाखाबाय नङा होमबा आरो बै बोसोरावबा सोर देरहाबावगोन दा बेखौसो साननांगौ जाबाय दा बिथांमोना बिराद गोदै खोथा बुंनानै राजनिति गेलेबाय फारो बय थांखो नङा होमबा आरो दिनैनि दिनाव दिपेन बर' बिथांमोना मानो फंसेबो खोथा बुंनो हादा दिनै नोंथांमोननि सापर्टारफ्रा दिनैथ' देरहालांबाय नङा होमबा दिनै खावलायदोब्रा नोंथांमोना बर' हारिनि जेंनानि सोमोन्दै बै एमपिफोरखौ बुंनो थोनहरदो दिनै मानो नोंथांमोना ससियेल मिडियायाव ओंखारनानै मानो फंसेबो खोथा बुंनो हादा नङा होमबा रायजोफोर दा दिनै बिनिफ्राय देरसिन आरो दुखुनांथाव माथो दं नैबे जोंनि बर' जाथिनि फारसेलाय नङा होमबा रायजोफोर